गाबोन हादरसायाव मंत्री आफाद फेरथायनि समाय लानाय हाबाफारि डॉक्टर हिमंत विश्व शर्मानि मंत्री आफादाव सोर मोनगोन मंत्री मासि असम लाइव 24 नि आखायाव मोननो हाथावना मंत्रिनि फारिलाइ सिगांनि गोबां गागि मंत्रिया फिन मंत्री मासि मोनगोन खाफाल गेवनो हागौ सदियानि बलिन सेटियानि मंत्री आफादाव मासि मोननो हागौ तुलिराम रंहांआ थागोन सिगांनि मंत्री पीयूष हाजरिका जयंत मलबरुआ अशोक सिंघाल थागन केशव महंत डॉक्टर रनज पेगु आरो बिमल बरा मंत्री मासि मोननो हागौ सुशांत बरगोहाय पद्म हाजरिका राजपीत रॉय गोदान सोर मंत्री मासि मोनगोन हिमंतनि मंत्री आफादाव मा जागोन बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मासिया खानापारानि ज्योति विष्णु हादोर गेजेरारि नब्लाङाव खुंगोन समाय लानाय हाबाफारि आरो समाय लानाय हाबाफारिखौ लानानै मैखोम थियारि सोलिगासिनो गाबोन हादरसायाव मंत्री आफाद फेरथायनि समाय लानाय हिमंतनि मंत्री आफादाव सोर मोनगोन मंत्री मासि असम लाइव 24 नि आखायाव जाथावना फारिलाइ दं गाबोन हादरसायाव मंत्री आफाद फेरथायनि समाय लानाय हाबाफारि आरो डॉक्टर हिमंत विश्व शर्मानि मंत्री आफादाव सोर मोनगोन मंत्री मासि असम लाइव 24 नि आखायाव मोननो हाथावना मंत्रिनि फारिलाइ दं सिगांनि गोबां गागि मंत्रिया फिन मंत्री मासि मोननो हागौ आरो मंत्री आफादाव मासि मोननो हागौ तुलिराम रंहां थागोन सिगांनि मंत्री पीयूष हाजरिका जयंत मल्लबरुआ अशोक सिंघाल थागन केशव महंत डॉक्टर रनज पेगु आरो बिमल बरा मंत्री मासि मोननो हागौ सुशांत बरगोहाय पद्म हाजरिका राजपीत रॉय गोदान सोर मंत्री मासि मोनगोन हिमंतनि मंत्री आफादाव मा जागोन बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मासिया खानापारानि ज्योति विष्णु हादोर गेजेरारि नब्लाङाव खुंगोन समाय लानाय हाबाफारिखौ लानानै मैखोम थियारि सोलिगासिनो